नै लोगोफोर भिन्दि मैगं सायनो नागिरदों आं नै भिन्दिया एसे गोरा गोरा बायदि नुदों नै गिदिर गिदिर खिन्थु बारा गोरा नङादे अबेबा अबेबा एसे गोराबो आरो नै गोरलै दङ गोरलै गोरलैबो दङ ओमफ्राय नै थाइबेंखौ खाजि लगायना जागोन नै मैगंफोरखौ माबायदि आङो नै मुदुफुलबो दङ मुदुफुलखौ सङा आरो बिबारखौ संगोन नै मुदुफुल बिबारखौ फाजा एवनानै जागोन ओमफ्राय दिनैहाय आं मा मा संनाय जायो संनानै जानाय भिडिअ नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ ओमफ्राय बयबो नोंथांमोनहा लाइक खालामनानै होदो आरोना अननानै दाना आं भिन्दिखौ हानोसै दानिया नै लोगोफोर आङो ओंख्रिखौ संहरनोसै आरो नै भिन्दिखौ सुखांनानै लाबाय आङो बेनिफ्राय नै मुदुफुल बिबारखौबो सुबाय बेनिफ्राय नै बेयावहाय ना गोरि दङ ना गोरिखौहाय आं एसे उनावहाय संहरनोसै नै सायथ'वाखै नालाय आयौ बारलायलायदोंहाय मासे बारलांबाय दा खननोसै आं बेनिफ्राय बेखौ एवहरग्रोनानै लानोसै आङो संहरग्रोनोसै ओंख्रिखौ माने ओमफ्राय बेखौहाय दा दसे उनाव एवहरनोसै नाखौ खनखाथारनोसै आं नङाबा दा गलांगोन संहरबाय नै लोगोफोर भिन्दि दै होनो सम जाबाय दै होना होनोसै आङो गोथाव जाखासिगोन बियो दाना नै बिथिंजायबो संहरगासिनो माबाया मुदुफुल बिबारा एवहरगासिनो मोनबाय नै लोगोफोर दानिया आंना ओंख्रि संनाया नै भिन्दि ओंख्रियाबो जाबाय मोनबाय बेनिफ्राय नै माबायाबो जाबाय मुदुफुल बिबाराबो फाजा एवनाया जाबाय बेनिफ्राय दाना आङो नाखौ एवहरनोसै नै नाया सायखांनानै सुबाय बेनिफ्राय नै मेवा होगोन आरो आङो नै मेवा गोथां हानाय मेवा गोखै खालामनाय नङा बियो गोथां मेवा दाननानै हादों आङो बेजों एवहरनोसै नैबे नाखौहाय मासे दावराव मामियालाय जोंहा मामियालाय हा मासे दावराव जादों नोङो मानसिया मोसालायबावबायसोना नोङो मोनबाय दाना नै लोगोफोर आंना नाजों औवा मेवाजों एवनाया नै एसे बिदै थेब थेब थाबाय बेखौ बिदै थेब थेब दोननोसै रोसि थाबाथाय गोथाव जायो नालाय जा गोथाव बरिया एवखाबाय आङो बिराद गोथाव मोनखायो आङो माबाजों मा होनो औवा मेवा आरो नाजों एवबाथाय औवा मेवाखौ गोथाव नुखाबाय नै जानांसिगौल' दानिया मामि ओंखाम जानोसै दाना मामि ओंखाम जानोसै दाना माबेलाय आबैनि फिथा लावदुम अ आबैया गावनो फिथा लाबोना होफैबाय थायो नालाय आबैनिनो बा मालाय फिथा बानायदों मामियासो आराम आराम ना आयंआ लाबोना होफैबाय थायो नालाय हा नोंनो लाबोना होफैयोथ' आरोहाय जानोसै लोगोफोर दानिया नै आङो खुरनानै लाबाय बरिया बरिया जानोसै नै मुदुफुल बिबार भाजा थाइबें हानानै लाबाय बेनिफ्राय नै बियो माबा ओंख्रिया मा होनो बेखौ माबा औवा मेवाजों नाजों थाब बुंख'नो रोंलायलाङासै आंहा बेनिफ्राय नैबे भिन्दि ओंख्रि बेनिफ्राय पापर एवनाय आरो ना गोरान लादों नै बानलु थाइसे जानोसै गोथाव भिन्दि ओंख्रिजों जाग्रोनोसै आं बरिया गोथाव पापर ओरैनो पापर एवना मोननै मोनथाम एवना लादों आं ओंखाम जानो मालाबा ओंखाम जानो बिराद गोथाव मोनो
Udah kota tadang. Nagari. 산다. 요. Sampai deh. Sampai Ani papa deh. kok lang na jalan gila nih yang na. Nana yo. Naga lang yang na. Mudu ful bera kota tadang. Bera kota tadang. Owa mewajang. Nagari jeng yang na. Engkira boria kota tadang. Naga lang na. Jago kota ka. Masa ke? Bring ko mami lang na sa hisba. Owa mewah bera kota tadang. Nah, jeng song na ka. Kita pindah boleh lebih sama mami. Mami coba bujuk. Mami. Mami dan ba. Tada budem. Kau dah cek benar kan? Mazang na? Masalah ija soalnya. Mazang manci. Kalau tu ni ane yang kupu jalan tu. Kam. Kerang. Iko. Boria. Engkau nunggu kok? Ya? Kesah, alu dah. Đây là vậy. Cái năm một gọng khắp. Cái năm một gọng. Bằng cái ra tới đây. Dạ. Ang nó geli aja lang cinta. Dokunya geli Dạ. ada. Này này. Dạ. Này dạ. Bên kia.
ना गोरिया जि खर' लेन्दाय लेन्दायथार गारजाजोब्बाय ना गोराना बिराद बरिया मोदोमदों जानो बिराद टेस्टि जादों Cici. Mami, saya. Ang ada yang buat, yang nak. Bikulan bikol. Dạ. Ăn dạ. Thôi đó. Có được là mình. Bột ya. Berat goथाव जाबाय आं. Na pitki. Ang padi dia. Này, nào. Ra không mấy lần đó. Này, này. Cái này. Đã. Nâng cậu. Nâng là liếc nè. Nâng ra được. Cả lăng bắt thằng được. Ini di lihat Peter kamera apa raga jengkar sekarang. Udah sampai ang video sampai kalau hengi sih. Gila hay. Khơi chụp cái gì đã. Sampai di má đây lù lại lên nương ơi thật lấy man chả. Sampai lấy sorry short po man mami ada khơi sampai lấy. Mai siapa ngaruh kau tuh hatar laliang. Sampai mami sampai deh. Sampai. जाखांबाय लोगोफोर दानिया नै बिमा फिसा एकदमबारे नांलाय खमलाय जाबाय सानैजों एकदम दै खोलैलाबायो बिमा फिसाजो सानैजों बिराद खस्थ' मस्थ' जाखानांगौ फिसा गोनांफ्रा लोगोफोर सिख्लाफ्रा नायनानै लाखा सोरबाफोर नायदोंबा बिनानाव मोनहा थाब हाबा जानाङा दे सिख्ला बैसोयैनो गोबाव थानांगौ इन्टारेस्टिं खालामनांगौ बेनिफ्राय नै गथ' गथाय मोनबाथाय बिराद नांलाय खमलाय फिसाफोरजों माथाया गरम जायो बेनिफ्राय जायखिजाया लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय